सहाय होनाय हामयानियागो सोनायर कायतोनि हावो बर हाबान्त मानगोला जिसु सहाय होनाय हामयानियागो सोनायर कायतोनि हावो बर हाबान्त मानगोला बरकनि मानथाय गोरैखा बरकनि सगाद बरकनि मानथाय गोरैखा बरकनि सगाद गोरैखा उइना सुबामा तंखे कायतर बनन सुबाना उइना हामजाक मा तंखे कायतर बनन हामजाक ना उइना खायरक मा तंखे कायतर बनन खायरक ना बैनर मा तंखे कायतर बनन रना जिसु सहाय होनाय काहानियागो सोनायर कायतोनि हावो बर निबान्त जिसु सहाय होनाय काहामनियागो सोनायर कायतोनि हावो बर निबान्त बरकनि तंथाय बरकनि सकाद बतङ बरकनि तंथाय बरकनि सकाद बतङ उइना सुबामा तंखे कायतर बनन सुबाना उइना हामजाक मा तंखे कायतर बनन हामजाक ना उइना खायरक मा तंखे कायतर बनन खायरक ना बैनर मा तंखे कायतर बनन रना बैनर मा तंखे कायतर बनन tam manka kita alu germa kho cái món phở cái rất có sapan dok apa
nang manai bahai ma tongka hamja kata doina bati kata हामबाय दिनै जोंनि हाजामारा ब्लक नि बिसिङाव दुमराखारि बिसि जों दिनै हाजामारा ब्लक नि ओ जागा टोटल 95 जना जों ओ जागा जरा लकडाउन जरा मासे मानि यांग तंनाय रक बरनो किसा हेल्प खायमानो नानि बागै ओ जागाव केबनो टोटल बरक ना बुझना बसना बुझना per head 15 kg clay mairum dal alu pias thok saban berma amro clay sing borno ya farja katini jagawa ngai mane blog ni bisingo te kubungma jaga dong gotai or rogo subus kang chawa chu banai je chung sai tongnai jekhane ma sangi tanga jaga burinan bage chung sai tongnai mo dumra kare da edis village hazamara block ni mane যে নিশ্চয় বিশিঙতাই অরণ বেশি সিন বড় সবগুলো ক্লাইজাক রাং পয়সা করিমাং আবু বাগে সিমর বিশেষকে জোরখা তাই জোরমান বাবিনে ওর এমন একটা এডিসি ভিলেজ মানে বেলাইখে মোর সাকাও অরনি যে পাড়ারক একটা পাড়া বাইতে পাড়া কাহিসাল মানে অনেক কুশাল কংমা বরক 5-6 কিলোমিটার হিমিনি রেশন না ফাইনা নাও কংমা বরনি পাড়াওতাও গাড়ি হাবিয়াকো বরং রক গাড়ি থাংয়া আবাগি সিনকিনি ওর ব্লক नि पक्ष থেকে जों निजेरा उद्योगे आरो जों माइरम रखा आलु माइरम आलु पियाज मोसौ गोथां ओंके बेरमा साबान थक तै सम जों रखा ओंके अरो विशेष के जुरुमानि पेसने न अरो बिसि सिन बरक रां पैसा करि गोबां आबो सिङरो जुरुखां के मियाबो जों को दैसाक मा तै एको हारे पतर जों रखा आइस्रांगो रखा ओंके जों हाकेनो जे सिनि जे मानसाक जों रै थांनाय हेबनो जों तिनरो फालिमाखे पतरके जों रखा टोटल 95 फैमिलीज नो जों रखा जे नामन मानि रक ओंके अरनि जे पारन बरक जों नुगमानि खुबै माने खुशी बरं खुबै उत्साह बरं थानिओ जों फाइमा बागिनाय के जों महाके सोंते बसे तंनाय एन्टार ब्लग जों खबर नाय दङ साम बुजागाव बरक असुबिदां दखा बुजागा माइरक मासे दखा बुजागा दैमा नंयां दखा जों देलिनो खबर नाय दङ ओंके जे जागा बेसि सिगां नांगो आ जागा जों रै दङ आसुं हामबाय सादिन दिग्लिसन आं ब्लग नि भिडियो कमल देब्रमा जों दिनै सिमना कन्स्टिट्युएन्सि आन्दार कलाजाक हेजामारा ब्लकनि आन्दार 21टा भिलेज कमिटि दङ 21टा भिलेज कमिटियाव न जों कर'ना भाइरासनि बागै जत सामुं रक दुगान रक बन्द तंमानि बागै जों जोंनि गामियाव दंनाय जत ताखुक बुकुक संनि जे साथाय माइरं जों जतन न जे मानसा सुबालाय दङ किसाखाय जों बरनो चिनि चुबामु रिउइ दङ सरकारि बाबे तो जों रिउइ दङ जों सिमना आइपिएफटी डिभिजन निंगैबो जों तिनि बरनो बन जाथाय रिउइ दङ कुनु जागा बाक्सा 7 केजि खाय कुनु जागा बाक्सा 5 केजि आमा हाइके रिउइ दङ जों सारा सिमना हेजामार ब्लकनि आन्दार 21टा बिसियो प्राय 4,500 केजि मत जों माइरं रेडि खालामजाक चिनि आइपिएफटी निंगै गभर्नमेन्टनि हयते तो बिपिएल एपिएल जतन न माइरं रिउइनो दङ जोंबो चिनि पार्टिनि हयते गोबां एनजिअ रकबो ज' खालाय दङ आमा हाइकेनो जों देताम खायनाबा दाबो सारा पृथ्वीयाव जे कर'ना भाइरासनि बागै अमहाय जों जालफाय दङ जों लकडाउननि बागैनो दिनै त्रिपुरा हास्टेव दाबो सुजारति चिनि कपाल गाहाम जे केबो कर'ना भाइरास के कोविड-19 जों केबो पजिटिभ मानजागिया गाबोन बागै फायदि त्रिपुरा हास्टेनि जत दाखुथाय बुहुसन कयनाय जों जतन नगो आसुगै दङैनो अमहायके जों जनगण हायके पाब्लिकनि लगि दंगै जतन सुबसु खायलायनाय ए जे नगो दंथंनाय जतन साफ सुथरा खाय दंनानै बागै कयजागो ओमफ्राय डेलि न गाहामखौ याखरक सुयै जों मा दंनाय दै जे दै गुदुं रक जों मा नंनाय ओंखायनो चिनि अथ'थ्रा मुरु उनारक हामनाय ओंखाय दाबोथ' हानसे सिजन मनो लुमानि सिजन उंगै दङ ओमफ्राय आमहाय भाइराल फिभार हायके लुमारक बाय आसामाव कुनु वानानानै गरै जों ससियेल डिस्टेन्स रक बनारगै जों आबेन बाजार हाति रक जों बन्द खालाय दनिजा ओंखाय फायदि जों जतन कर'ना भाइरासनि हयते जों मुक्त दंलायनो आमनो आं